जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नो थाखाय प्रमद बर'नि आइथिं हमनांगौब्ला एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौहाय जोबथेसालियाव जोबनायनि गुबै दायनिगिरियानो जाबाय जोंनि सासे बर'नि लिडार आरो बे लिडारा सोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांबानो जाबाय आरो बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन। लोगोसे जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा जे जोबथेसालिनिफ्राय 20 दिननि थाखाय न'आव उदां जानो हादोंब्ला बिथाङा दिनै मानो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां जानो हायाखै। लोगोसे जोंहा बिटिआर गोरोबथानि उनावबो जोंहा एनएलएफबिनि एम बाथा सार बिथाङा दिनै जोबथेसालियाव जोबजाहैदों आरो बिनि गुबै दायनिगिरिया सोर नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। अब्ला आङो आंनि टपिकखौ गोलाव खालामाजासे जोंहा माखासे एनडिबिफोरनि रागा जोंनाय जे रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव जोबनायनि गुबै दायनिगिरिया सोर नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांदो। जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नो थाखाय प्रमद बर'नि आइथिं हमनांगौब्ला जेलाव जोबग्रायाबो प्रमद बर'आनो होनना जोङो सिनाय मोनबाय आरो आसाम सरकारनि खाथियाव थांनानै जोङो सावरायहैदों शान्तिनि सुक्ति होननानै जों बिटिआरआव सागान होबाय। अब्ला रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नांगौ होननानै जोङो दाबि खालामहैदों। अब्लानिया आसामखौ दैदेनबाय थानाय सरकाराव थानाय मानसिफ्रा जोंखौ बुंबाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नोब्ला प्रमद बर'जों सावराय। जि बाथ्राखौ जोङो गोसोआव गोनो गोथो दङमोन हैखालि जोङो क्लियार जाबाय जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'नो थाखाय प्रमद बर'नि आइथिं हमनांगौब्ला जेलाव जोबग्रायाबो प्रमद बर'आनो होनना जोङो सिनाय मोनबाय आरो दिनैनि तारिखाव जोङो रोखा रोखा फोरमायनो हायो। बिटिआर सुक्तिनि दफायाव 9.4 क्ल'जआव रोखा रोखा लिरनाय दङ जे एनडिएफबिनि केसखौ मोननै आयदायाव रानदों गिदिर गिदिर दायनिगिरि आरो फिसा फिसा दायनिगिरि। फिसा फिसा दायनिगिरिखौ रेहाय होनांगौनि बाथ्रा लिरनाय दङ। गिदिर गिदिर दायनिगिरिखौ सरकारनि थाखानाय आयेन बायदि बिजिरनांगौ होननानै लिरनाय दङ। जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जि एक्टिं खालामबाय थादों रन्जन दैमारिया उदाङै थायोमोनब्ला बे एक्टिंखौ खालामनो हानाय नङामोन। जायनि थाखाय बिटिआरनि एमअएसआवनो लिरनानै लाबोखानानै रन्जन दैमारिखौ जेलाव जोबनानै दोनबाय। जेब्ला सारखौ जेलाव जोबनानै दोनबाय जों गोबां गोनो गोथो जादों बबे मोनसे लामाथिं आगान सुरगोन। एनडिएफबि आफादबो सिफायबाय बेराफारसेथिं बिटिसि इलेक्सनाबो खाथि सफैबाय बबे लामाथिं जोङो आगान सुरगोन गोबां गोनो गोथो जादों। बेखिनि समायावनो बिपिएफनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिया जोंखौ लिंनानै सावरायदोंमोन। नाथाय जोङो बुंदोंमोन जों एनडिएफबि हिसाबै सिद्धान्त लाथ'वाखै सम सफैयोब्ला नोंथांजों सावरायफिनगोन होननानै जोङो फिननायखौ होदोंमोन। बे बाथ्राखौ जेब्ला एबसुनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मोनथिबाय अब्लानिया रन्जन दैमारिजों जेलाव थाङै थाङै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारिया सावरायहैबाय। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै होननानै सारजों सावरायहैदों। अब्लानिया रन्जन दैमारिया बुंदों आं जेलाव थानानै मा खालामनो बाहेराव थानाय जोंनि सेंग्राफोरजों सावराय। अब्लानिया एबसुनि दैदेनगिरिफोरा जोंखौ सावरायफैदों आरो प्रमद बर'नि अमा फार्माव जोंखौ लाना थांनानै सावरायहैदों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव खौसेयै आवगायनोसै आरो सिगनेटारि गभर्नमेन्ट दानोसै होननानै जोंखौ बुरखायदों। बिथांमोननि बुंनाय बायदियै जोंबो फोथायनानै जोङो 7टा सिटनि थाखाय प्रप'जाल लिरदों आरो प्रमद बर'आ जोंखौ लिंहरनानै जोंनि 7टा प्रप'जालखौ आजावनानै लाखिदोंमोन। प्रमद बर'आ गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन जे डेम'क्रेसियाव माब्लाबाबो 100% जाया। नोंथांमोना जि 7टा प्रप'जाल गथायदों बे प्रप'जालखौ मोनजोबाबो जानो हागौ नाथाय खौसेथिखौ नोजोर बोनानै एरा दरानि गेजेरजों आवगायलांनांगोन। बे बाथ्राखौ प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना गावनि खुगाजोंनो जोंखौ बुंनानै हरदोंमोन आरो इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया साननैसोनि उनाव लिंहरगोन फैबानो जाबाय होननानै जोंखौ बुंनानै हरदोंमोन। साननैनि उनाव इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारिया जोंखौ बरपेटानि फरेस्ट गेस्ट हाउसआव लिंहरदों।